हेलौ मा खालामदों सना? ओरैनो दंलाबायोलै गामिनि लामायाव हारसिङैनो। आं नोंनो फंसे बाथ्रासो बुंनो नागिरदोंमोन। मामोन? बा आंनो 10,000 फैसा हरथ'लाय सना। मा? दाख्लैसो मबाइल बायना हरलायलाय मा जाखो? आंनो नांगौ जाथारदोंमोन। मा फैसा जाबाय थाखोब्रा सना? आं मिथिया, आंनो नांथारगौमोन। दाख्लैसो 20,000नि मबाइल लाना होनायालाय माथो जाखोब्रा? माबोरै हरनो हायो हर, आं जेबो मिथिया। आंलाय दासो बहाथ' फैसा मोनबाय थानोब्रा सना। ओइ लायाबा लाया होनखा आंखौ। रख'रा नोंल' सिख्ला नङा, आंहा थालानि फिसा गाल्लाखा। बारा खिलिमिलिखौ आं सुखुवा, मिन्थिबाय? दे होनबालाय जागोन दे। थाखा फैसा थाबाल' मोजां मोननाय जायोबालाय दे दोनदो ब्रेकआप। खालि थाखा फैसा दोनदो धै। बेलाय सरन नङा जाखो? माथो सरन बायदिसो नुलांदों। र' खाथियावनो थांना फैनायनि। ओइ सालथे, ओइ सरन सालथे, मा एफा दुखुनो थाबायना फैबाय थागोन नोंलाय? मा जाखो? मा खालामनोलै सालथे, आजिखालि थाखा फैसा गैयाबानो जाया माथो। बिनिखायनो गारजालायबायलाय थाखा गैयिनि। मानोथो गारलांखो जाखो सरन सालथे? दानि सिख्लाफोरा थाखा फैसाल' नायोलै सालथे। बिनिखायसो गारना थांबाय नोंखो? थोद नामालाय माथोमोनलै सालथे? गितामोनलै सालथे, थाखा फैसा गैयिनि गारना थांलायबायलाय। बिदिसो होमबा ना? बिदिबाथ' जोबोद गाज्रि जाबाय, दुखु जानाङालै सालथे। माथो होनबावनो जाखानायखौलाय। नोंगौ नोंनायालाय। सालथे बैखिजा बेरायनो थौ। मा जायगायाव थांनो? दलङाव थौ। थौ होनबा। दुखु खालामबाय थाना मिथिबाय? खालामालै। गुड। सालथे, बेरायनायाथ' बेरायबायमोनलै। माथो जायगायाव नायनायाव जोबोद समायना। माथो बे लामाजों माथो सासेबो सिख्ला फैथाराखै? गामाखालिबा माथो देर फैयोमोन माथो, दिनैबा सासेबो गैया दे। फैनायालाय फैयाखै। सालथे, दिनैलाय सिख्ला सासे नुनाय नोंमारा नामाब्रा? दिनैनि दिनानो गाज्रि नामालै? ओइलाय सालथे, फैबाय माथो। ओइ सालथे, नाहरलै नै दहाय नों फैयाखैना इनि नाहर। ओइ सालथे, इनिलै नाहर। आया अबाव थांखैलाय? जादलै मानसियालाय। माखौ नायदों आदायालाय? माबाफोर जादों नामा? जारौ, नायनायालाय नोंखौ नायदोंमोन, नाथाय मोनसे खोथा ना। र' मोनसे खोथा जाबाय माने? नोंलाय सोर आरो नोंनो बेवहाय मा नांगौ? नै जारौ, आंनोथ' जेबो नाङामोनलै, नाथाय नोंखौ नुनानै जोबोद समायना नुदोंमोन आं। बिनिखायनो नोंखौ नायबाय थानो गोसो जादों। लाजियाबो। लाजिनायाथ' लाजिखायालै आं। हायोबा नाम्बारखौ हरदोसो आंनो दानो। नै होआ माथो नोंनोसो नाम्बारखौ। नै फाग्ला, हायोबा गाबोन टेलिफिनालियाव फै। जागोन दे, जागोन। फाग्लाया पटे मारबायसो नामा नोंलाय? हायोलै नोंबो आदै।
जागौबाय सालथे दिनै थ' थांसै थ' होमबालाय थ' जामारबायना जाबायलै थ' जाबाय नोंना जामारबाय होमबा ना जाबाय दे मानिबायलां नोंखौ सालथे मानिनायालाय मानिनो गोनां आंखौबो मा सालथेयाबो दाबो फैलाब्रा दासो मोनफैबाय सालथे औ हाब साला बेवहाय लिंहरदोंनो आङो साला ओंखाम जास्लाबनो एफा थाब लिंहरबाय माथो खालाम दालाय नै सालथे मैया दे आंखौ टेटे तिनजालायाव सासे सिख्ला नेनो होदोंमोन ना बेखौनो नेनो फैदोंमोनलां बेहाय ए बिदिसो होमबा औ ओइ सालथे फैबारगो जानोलै फैनायालाय फैगोन होनदोंमोन मा जायो नेना नायनोसै नेना नायदो होमबालाय नोंबो हायो आरोना हैद सालथे फुंनिफ्रायनो नेयै नेयै बालायलांबायलां बेसेथो नेबावनो सिख्ला गोसो थोबाथ' नेखानांगोन ना दसे नेनायलाय माथोखाय फुंनिफ्रायनो नेबायना ओइ सालथे आंखौ हले बेफोर खामानियाव नेक्स्ट टाइम दा लिंहर दे आं बेफोरबायदि खामानिखौ आं मोजां मोना एसे एडजास्ट खालामलाय सालथे एसे एडजास्ट खालाम आरो दसे नेबाव र' खालामनायाथ' खालामनो हायो थेवबो एसे बायोना नै माथो दखानानो गंसे खेवाखै बे बिनानाव बहा थांखोथाय न'बो दसेखौनो थाथेरा नङाबा बेखौनो थिनहरबायमोन आं बे दखानियाबो माला फैगोनब्रा नेनोसो बालायलांबाय आं सानिया मैया नुनाय सिगारेट नामाथाय आयु मैया नुनाय जावलिया सेंग्राया फैमारदोसो माथो र' बे फाग्लाखौ जामर' होनियाव बिथ' मैया लोगो मोननाय सिख्लासोलै हाय जारौ हाय हेलौ सालथे नों थाथ' दे आं बैयाव थांना फैनि खोनादों थां दे थांना फै दे हे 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 जारौ नाम्बार गोमबा मोनसिगोन दा नाम्बार आं नोंनो एफा गोजाननिफ्राय नाम्बारल' होनो फैदों आरोखि होमबाथ' जारौ आंथ' नोंखौ जोबोद फसायबायमोन आंखौ मा जारु जारुल' बुंबाय थानोसै आरो नों होनबाथ' जारौ नोंनि नामखौ खोन्थादो आंनि मुङा अनजालि अनजालि माथो नामालाय मोजांथार नंगौ नामा आदा औ अनजालि होमबाथ' नों आंखौ मोजां मोनना हामारसिगोन ना हागोन नाथाय मोनसे खोथा नों आंनो आइफन होनांगोन मा आइफन र' नाथाय आं बे आइफनखौ होनो थाखाय अभार डिउटिसो मावनांसिगोन होनबा आं लामानि थिखा मावनाय फैसाखौबोथ' मोनाखै आङो माथो खालामनो नों आंनो आइफन होनो हामारगोन औ हागोन मा आइफनल'
गोसोबा आं नोंनो गासिखौबो होनो हायो आं नोंनो खालि नों आंनिल' जा साला बेथाया नों मानगौ सना औ सना मा आइफन होबानो पटि होनबा ना र' आंबो थांनि र' खनसे ट्राय नायनांगोन जारौ बि नोंनो मा आइफन नायदों बि बुग्लबा नोंनो गंसेल'सो आइफन होगोन आं नोंनो गंनै आइफन होगोन बेनिखायनो मोनसे खामानि माव मा खामानि मावनांगोन आदा आदा ओइ हमदालि मा जाखो बुन्दु मा जाखो हमदा सिखारलै मा जामारखो जेबो जायाखै हामबाय उफ मा जादोंमोन आदायालाय ओइ आदा होनाङा उफ उफ आदा होनाङा मा जादोंमोन दा हामबाय ना औलै दासो हामबाय आदा होनथारनांला दे जारौ आदा होननाय खोनाबा आंना बिखा बिख्लो गावस्राजोबो नों आंनो आइफन गंनै होमारगोन मा गंनैल'लै जारौ नोंनो गंबेसे नांगो बेखौनो होनो हागोन आं मा नांगो बेखौल' बुंदो ए बेदायालाय नोंगोना नोंहालाय बिगु दालाय दाथ' आं नोंखौनो लाखानोसै बिदि नङालै बिदि नङा मा खालामनो बिदि नङा हगार बिदि नङा आं गंनै आइफन होगोनलै आंनिसोलै आंनिसोलै बियो हगारहाय बिदि नङा आंसो लाग्रायानो सिमोनलै सालथे बियो आंनिसोलै आंनिसोलै सालथे आगारदोलै आंनिसो बिदि नङालै सालथे रायलायनानै लाबो हगारलै सालथे हगार मानो मानिया होद सोरब्रा बिलाय थोरलै दम हरलाबायदो ओइ सोर नोंलाय ओइ जाम्बाफोर सिरथा जों आदासो हा साला सैमाफोर बिबा आंनि बिनानावसो बाव नोंसोर बांद्रायबाय गेट साला नोंखोन देन नै बन्दु मोनसे खोथा खोनासं थार खोथाखौ बुंनो थाङोबाथाय ना बै सेंग्रा नुहुरनाया बिसो नोंनि बिनानाव एदावगासिनो दंमोन आं मा खालामनो आरो जेने थेने बासायथारबाय नाथाय नों बे समावनो फैबाय मोजाङानो जाबाय बन्दु होना हैलायगो हायोबा बोरो आखाया माथो नोंखौसो एदावनाय बायसा नुदों एदावनायालाय एदावाखैमोन आरो बासायदोसोमोन जुदि नों बिदि बुंबायबालाय माथो खालामनो आरो बेनो जादोसै हगार लामाया ओइ आया बेफोरखौ दिनै आं मा नुनो मोनखो लाजिनाय मोनाखै नोङो नोंनि थाखायनो मोखां देखायनो हायैसो मोनलायलांबाय आं दिनै नोंखौ आं मा नुनो मोनखो फरायनाय आरो लिरनाय समाव खालि बेरायनाय बिबो सेंग्राजोंसो बाव दानो न'आव थांनोबा थां नोङो नङाबा मोनगोनसो आलाय बेरायनोसो फैदोंमोन दादायाबो मा बुङो होद न'आव थां र' दानो थै आंबो थांनोसै खोमालै न'आवनो नोंहालाय माने एथ' आखु दाखु न'आव थांनो नेक्स्ट टाइम आरो आंनि बिनानावजों नुनांगौबा खोथाया बेलेग जागोन जासिगोनलै जासिगोन दिनैनिफ्राय नुखानाय नंला नोंसा नोंनावसो गोसोआव लाखिखा आरो नेक्स्ट टाइम नुनांगौबा नोंखौ खोथाया बेलेग जागोन हगार मा रखमनि बिदालै बिलाय गिलु बालौनो जालालै